जोबोद गोजोननाय मोनदों आं फैनायाव एसे लेट जाबोदों बाव गोबां नेताफ्रा फैदों होननानै आं खोनादों दैदेनगिरि गासिबो संगठननि नेताफोर फैदों होननाय खोनादों दा आं जोबोद गोजोननाय मोनदों मानो होननानै बुङोब्ला जोंना बिर सरक सारा सिगाङाव बिएलटिखौ जोनोम होग्रा सासे आरो सारा नंगौ गोबां सम बिथाङा खाथिदोंमोन नाथाय गावनि बेमाराव बे रुंसारि जानानै थांदों आंबो बेजों गोबां सम थाफानो मोनदों बे समाव आं बारा बुजियामोन बे जोंनि बिर सरक सारा मोनसे राजदुत बोराय दंमोन बे राजदुत बोरायाव आंबो बियो खिथायाव लाफायोमोन बे समाव आं बुजिया बारा होमबा बेयाव बिएलटिआ जोनोम जाखाबाय सिं सिं लाफानानै बहा थांनो बे बबेबा न'खौ नुवा जायगायाव आं लांफायो बांगाल उमुनाव थांनि होनबा आं बेजों गोबां जायगायाव आं उन्दुफानो मोनदों आंबा बे समाव बारा बुजिस्लाबा आङो मानो खारना उन्दुयो बिदि सानोमोन आं बे जोंनि बालंमार एरियायाव जोंनाव थायो होमबा जोंना इउन ब्रह्म कलेजनि दा रिटायार्ड प्रिन्सिपाल जोंहा चक्र आदा चक्रनि न'आव बे आंखौ लानानै उन्दुहैदों आरो बेबायदिनो बे जोंहा लेखा गोरों गोरोंनाव बे हाबोमोन ओमफ्राय जोंहा बे दारखुथिनि आदा असिनि दारखुथि बिनि न'आवबो आं बेजों थांफानानै मोनायाव हराव उन्दुनो मोन्दों ओंखाम जाफानो मोन्दों बेबादिनो गोबां जायगा ओरै गङै आथिं ओरै बे दतमा दुमलगुरिथिं जोंहा बे आदा अजित मास्टार दंमोन हाइ स्कुलनि बिनि न'आवबो थांनानै बे गोरों गोरों मानसिनाव हाबनानै बिराद रायलायोमोन आरो खिन्थु आंनाव बे समाव आंनाव ब्रेनाव जेबो हाबामोन आरोखि बे समाव बेखिनि आं गोबाव सम मोन्दों बेखौ आरो न'आवबो आं गोबां फैनानै बेजों थाफायोमोन सम सम ओंखाम जाफैयोमोन जिहेथु बिनि जायनाखि जोंनि सिलागांनि जाखि हिन्जाव बियो आंनि न'खरनि मानसि आं बिब' जायो थेवब्लाबो आङो गुमै होननानै लेङामोन थेवब्लाबो बे आब'आ आंखौ रायबाय थायोमोन मानो नोङो आदा आदा होननांगौ बिगुमैखौ होननानै दा बेखिनियानो आरोखि दा बिथाङा दिनै जोनोम मोननानै थांबाय बिथाङा सिगाङावहायबो फरायसा आफादनि लिडारखामोन बिनि उनाव बियो बिएलटि जोनोम खालामलांबाय चेयारमेन जाबाय आं गोबाव सम बेखौ बिथाङा 1987आव बिथाङा रुंसारि जानानै थांबाय बिनि सिगां खेबसे जों बयबो दिल्लीयाव धरना हैनो थाङोबा बेखौ आं खेबसे लोगो मोनदों बे समाव सारा बारा रायज्लायनो हाखालामोन बे उनाव आं बेखौ गोबाव समनि उनाव न'आव लाबोनायाव आं बेनाव लोगो हमफैनायाव बियो रायज्लायनो हालामोन फाइभ लायो नों मा बुंनो गोसो जादों बेखौ लेखाजों लिरनानै होयोमोन आंखौ बुंलांदों लिरनानै होदों गाज्रि बांगाल मोजां मावबाय थानो सानसेमाव नों माबा मोनसे जागोन होननानै आंनो लिरना होलांदों फिसा लेखायाव नों मोजाङै दंना होनबाय दङ दे मावबाय था बे रायज्लायनो हालामोन आरो बेखिनि खोथा दा बिनि उनाव आं बेखौ थैनानै थांबाय बिनि उनाव बिएलटि गठन जाबाय 1996आव नङा होमबा बिनि सिगांनो बिएलटिआ जोंहा जन्म जाखानाय 1994निफ्रायनो बे 1994 बे सिं हाबाफारिया जाखुमाबाय थाखादों आरो मावबाय थाखादों आरो बेनि सिगां 94नि सिगां बे बिएसि जानायनि उननिफ्रायनो बे दंखायो बे समाव बेनिनो बे चेयारमेन बेखिनियानोसै आथिमस्टियाव स्टेडियाम लुफुंबाय आरो बिथांनि मुङै बायदि बायदि हाबाफारि लानायनि बे जोबोद मोजां जादों बेयो बाख्नायथाव बिटिआर सरकारनि जिहेथु बिथाङा मोनफ्रोमबो समस्थिजों बेनि नामै स्टेडियाम बानायनाया जोंनि मोनसे गिदिर एचिभमेन्ट बेखौ आङो बिथां प्रमदखौ बाख्नायनांगोन बिथाङा गोसोखांनानै बेखौ बानायदों बे जोबोद मोजां जादों आरोखि गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों
अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।